जों थानाय 3 दिन सिगां जों अर कग्रि खालामनानै सिनि अकरा कायफ्रसा ताको कग्रा हाखामिया सुया बना जों न तांगिरनाय होनै जों कग्रि खालामनानै आव हायगोन जों दिनै कग्नार फैगा जों दिनै बना जों जे मानसक जों दिनै न कताल जों दिनै तांगिर लायका सिन सुबा काताय अर सिनि ताको ससियेल वर्कार ताको फुदिक्सं बरबो जों सुबाका बरन बेलाकेन पाइपला हामबाय जों साउन सानाम सवा जों बोसना सालगा बुबाग्रान जे नाहर मुंतिके बुबाग्रान जे दागि मुंतुका जों जत्तना जों हामसका जों जत्तना सिन बररनो सिन बरन बागे जों बालके जों सुबालायनो उनसनो हामबाय ने सिमंके आन मुं जन मिल्टन देबमा आं वादिया बदुस प्रेसिडेन्ट हामबाय